ट्राइबेल नंगौना नङा बियो आनफर्चुनेट जों ट्राइबेल जाथिया लोङै जायै जों थाग्रा जाथि गावनि हायाव गसंथानानै थाग्रा जाथि जों दिनै गोजोन आरो खौसेथि रायजोनो नांगौ बिटिसि बर्थमान बिटिसिआव गोजोन खौसेथि आरो उन्नति जोंनो नांगौ दा बेनि थाखायनो दिनै हाग्रामा महिलारिनि जे पदयात्रा फुड रेलि बे रेलियाव रायजोआ लैहोर लैहोर जगदान जानानै बेखौनो फोरमान होदों जे दिनैनि दिनाव रायजोआ इउपिपिएल सरकारजों सन्तुष्ट गैया हाग्रामा महिलारिनि नेतृत्वआव गोजोन खौसेथि आरो उन्नति लुबैयो बेनिनो फोरमान दिनै रायजोनि लैहोर लैहोर रायजोनि जगदाना बिथां हाग्रा बिफाननि निएम रन्जित बसुमतारी बिथाङा बुंदों 17 बोसोराव नोंथांमोना जौ जुवाल' लोंनो फोरोंदों होननानै बानसावनाय लाबोदों मा बुङो 17 बोसोर जों उन्नति खालामदों 17 बोसोराव जोङो बिटिसि मोनसे हालामा जों मोनदों मोनसे सेल्फ शासन जोङो सिक्सुदेलनि आन्दाराव जोङो शासन बेबस्था मोनसे मोनदों रायजोआ बेखौ जोबोद सन्तुष्ट हाग्रामा महिलारिया जे जोंनो बे ओनसोलाव गोग्लैसोनानै थानाय बे ओनसोलाव सिक्सुदेलनि मोनसे काउन्सिल लाबोनो हादों बेनि थाखाय रायजोफ्रा सन्तुष्ट ट्राइबेल जाथिफ्रा जायै लोङै जों थाग्रा जाति गतिके जोंनि कालचारखौ जुदि इउपिपिएलनि सोरबा रन्जित बसुमतारिया जुदि होनदोंबा जोंखौ जुदि जौ लोंनानै जों थाग्रा जाथि होननानै बुंदोंबा जों ट्राइबेल जाथिया लोङै जायै जों थाग्रा जाथि गावनि हायाव गसंथानानै थाग्रा जाथि जों दोलोजों लोगोसे इउपिपिएल दोलोनिफ्रायबो 500सोनि बांसिन नोंथांनि समस्थियाव जगदान जादों मा बुंगोन दिनै इउपिपिएल दोलो आरो अइन दल इउपिपिएलनि इभेन सोरबा मेम्बार सोरबा बिसिडिसिनि मेम्बारफ्राबो दिनै जोंनि बिपिएफ दलाव दिनै जगदान खालामदों बेनो प्रमान जे बिसोरो कमप्लिटलि एन्ड टटेलि इउपिपिएल प्रमद बर'नि अनैतिक आरो असंबिधानिक सरकार गठन खालामनायाव बिसोरो सन्तुष्ट नङा प्रमद बर'नि दुर्नीतिखौ बिसोर सहायनो हायाखै प्रमद बर'आ दिनै 3 बोसोराव रायजोखौ जे प्रतारना खालामदों बेखौ बिसोरो सन्तुष्ट नङा बेखौ सहायनो हायाखै जायनि थाखाय बिसोरो लैहोर लैहोर फैनानै जोंनि बिपिएफ दोलोआव दिनै जगदान खालामदों आङो बयखौबो बरायनानै बयखौबो बर' रायजो राजाखौ मोजाङै खौसेथियै बिटिसिआव खौसेथियै गोजोन लाबोनायनि परिबेस लाबोनायनि जगदान होफैनायनि थाखाय आं बिसोरखौ धन्यबाद ज्ञापन खालामनानै जों फैगौ दिनाव बिपिएफखौ शक्तिशालि खालामनायनि थाखाय बिथांमोनखौ धन्यबाद जानाय इउपिपिएलआ पर्बतजराखौ बारे बारे मेनसन खालामो जेब्ला रायजोखौ थगायनो गोसो जायो ओइदिनखालिनो इउपिपिएलआ पर्बतजरानि खोथा होनो पर्बतजरानि नखरफ्रोमबो रायजो राजानि फिसा फिसौखौ साख्रि होगोन होननानै पर्बतजरायाव बायदिसिना कम्पानि लाबोगोन होननानै बिथांमोनहा फोसावबायदोंमोन रायजोखौ प्रतारना खालामदों पर्बतजरायाव रास्ता घाट इत्यादिनिफ्राय आरम्भ खालामनानै जेबो मावफुङाखै बे 3 बोसोराव एनआरएगानि खामानिफ्राबो जाफुङाखै गतिके प्रतारना पर्बतजरायाव इउपिपिएल सरकारा कमप्लिटलि रायजो राजाखौ We'll be right back.